बा खोनासै खोनासै माब्लाबाना सफैबायनो आंनि नांगौ नांसि आरे बन्दको रक डान्स Sorry, ang nanggaw mo lang mo ba? So hello and welcome back to my channel. गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव फरायहरबाय लोगोफोर। जोंनि बर बाजारावहाय लोगोफोर दिनैनि दिनाव सानजा उदालगुरि जथाइ आफादनि जितु बैसागु बियो दिनैहाय गेवलां आरोना लोगोफोर। बेवहायनो आं थांनो नागिरदों। आङो दायो गेवलां मोसानायखौ भिडिअ लाहैगोन आरोना। लोगोसे दिनै मा होनो आर्टिस्टबो दं आरोना, बर'नि आर्टिस्ट फुकन बर' सिंगार बे दङ। बहुत रंजानो मोनगोन आरोना लोगोफोर। दायो गेवलां मोसानाय जागासिनो दं। दा बेवहाय आं भिडिअ लाहैगोन आरोना। मैयायो माखासे खेला जानानै थांबाय आरोना, बिदिनो सिख्लाफोरनि दिरुं बोनाय ओमफ्राय भलिबल गेलेनाय, बेफोर खेलाखौहाय आङो ससे भिडिअ लादों। नोंसोर नायलांबाय थादो। नायखांनानै दा मोनहैबा नोंसोर गेवलां मोसानायखौ नायदो आरोना। लोगोसे मा होनो दा मोनायावबो आं भिडिअ लागोन आरोना ससे। बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना फुकन बर' फैयोब्ला। नायलांबाय थादो भिडिअखौ, आरो नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। नायलांबाय था। सारमोन दङ बेवहाय। Masa dia masa. Ini dan sifung kan ini ekor dia na biar ini dan sifung kayak dia. Baik tak? Belum baik. Aku nggak. Tap. Bengkon tentu warna. Ini stage sana. Kandil di main stage. Namun ya biar udah pukon boro apa ikan lego berpukon boro ni bawa dah. Apa ini bicara masakan gue cuma masakan nama. Sum bidira, sum bozoba. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
मावरि खावलाय थाबाय बिथांमोनखौ जोङो सासे सिनायथि होला थोंजोङै जों बिथांमोनखौ आर'नाइजों मान बावसिगोन जोंनि गेजेराव दामगिरि महरै मोननो हादों अनुरुल बर' रिंसार ब्रह्म जन दैमारि सुनिल दैमारि अरन बर' राजिब डेका जक दैमारि बिग्राय बर' दिलीप मुसाफिर बिथांमोनानो दिनै जोंनि गेजेराव दामगिरि महरै सफैनो हादों रायजो राजा बिथांमोना जोबोर गोसो गुदुङै जानानै दङ बिथांमोनखौ सौगायहोनो थाखाय आं देंखोगिरि समाय मानो लायामोन बोलो हो सेंग्राफोर खोथा मानो होआमोन नों सना समाय मानो लायामोन नोंखौ मोनगोन दिंखिया बिबारा गै दिंखिया बिबार सुरु जाबाय जोंनिया नोंखौ मोनगोन दिंखिया बिबारा गै दिंखिया बिबार खोथा मानो होआमोन नों सना समाय मानो लायामोन बैसागो बैसागो मोसा जेबो नङा मोसा मोनसे आखाइ खबदोब्रा गासिबो ज'यैनो दाथ' बैसागो नांदों नै आदामोन मोसाबा जेबो नङा गासिबो मोसानांगौ जेबो नङा
Shorty, 1, 2, 3, go! एक जोड़ा चुपके चुपके से प्यार करेला दोनों जन के कहानी धीरे धीरे से आगे चलेला नैना से नैना बात करेला रात नींद उड़ेला एक जोड़ी बयबो खनसे आखाइ खबना हरदोब्रा सेंग्राफोरनि थाखाय दासो गरम जाहांबाय रायजोफोर सेंग्राफोरा आखाइ देखांलायनायनो बेसेबां दं आं नायनो अके एक जोड़ा चुपके चुपके से प्यार करेला दोनों जन के कहानी धीरे धीरे से आगे चलेला नैना से नैना बात करेला रात नींद उड़ेला एक जोड़ा चुपके चुपके से प्यार करेला आगे आगे जीवने बोलो एक दीवानी छोड़ा के छुड़ी के लुकी फिरे गल भागे सजीते जीविते कामे छुड़ा आगे आगे जीवने पूरा मोदिने दिने आज मो छुरी चले बसे ना आखाइ खबना हरदोब्रा जि मोजां खनो बिथांमोना जय बैसागो बोथोरनि जय बैसागो बोथोरनि सिख्लाफोरा गोजानाव बेसिं फायनांगौ साजन साजन तूने क्यों धोखा दिया बस संना मोसानांगौ बयबो साजन साजन तूने क्यों बर्बाद किया साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया आखे खबना खबर बैसागो बोथोरनि बयबो गसंना मोसानांगौ खारबो खारबो बयबो I'm in the students I'm in the students Jilel jilel प्यार में अंधा करो Jilel jilel
साजन तूने क्यों बर्बाद किया कोई बात जीना छोड़ा और जीना सीखा अरे बुझा जब प्यार किया रे हरिया दादू को पीना छोड़ा जीना सीखा बुझा जब प्यार किया रे हरिया दादू को पीना छोड़ा जीना सीखा बुझा जब प्यार किया रे ये पूजा मानवतिया बुझा जब प्यार किया रे ये पूजा मानवतिया बुझा जब प्यार किया रे हरिया दारू को पीना छोड़ा जीना सीखा मुझको प्यार किया रे बोलो हो सेगा हो आप है फोन बोल रहे तुम मोय प्यार दे वो याद रही रे सतु जन्म प्यार कर दे बोले तुम मोय प्यार दे वो याद रही रे सतु जन्म प्यार कर दे बोले बोय बो हरिया दा जब प्यार किया रे हरिया दारू को पीना छोड़ा जीना सीखा मुझे जब प्यार किया toca perdite mola guardile everybody oh baby
Mana saya pun sampai duduk sampai ni. Hang si sampai. Valia tu para, abo ki mohu toke, padre ki para. Konya katote, konya kisi, lupa ukute, ukukuni meri, ipare, ane kudam bodi hoi ni tome bhagiya. Siri, lase, sirba kena se. Mabla pana sukui paina ani rang nasi kadang kongsi serba puisi maba nusi mabla pana sukui paina ani rang kongsi siri lase hai roba hat Mabuna borai mabuna nani hai na mohoda oi wisawado sanai urang padang kusi mabuna borai mabuna nani hai na mohoda mabuna menti mabuna demi ku harga seja Mabla bang so quy vai ngang ni do the kong si